शु पार्सल फैदोंनो लोगोफोर पार्सल बिसिना नायनो नागिरदों बिफा फिसाला स' आंनि दिनैनि ब्लगा जाहैबाय जुथा गोदान आंनि हासबेन्डनि पार्सल फैदों निउ शुज मा माबा होनोमोनलाय बेखौ केम्पासनो लोगोफोर आंथ' बारा मिथिया हौवाफोरनि जुथाखौहाय केम्पास मोजां ब्लेकसो ना ब्लेक कालार नों गानफेराखै नोंहा कल्टाखौ लानोसैलाय मा नांगौ ना दोन जुथा सोनांगौ ना मैला नाङो दा बानायगोन ना थाब बानायगोन ना केम्पास नै लोगोफोर बेसेबाङाव मोनखो बेखौ 517 मायाव बिहरामोनलाय फ्लिपकार्ट नामा 1299 लोगोफोर 1299 मोन दा 1299 मोन आरोना ओमफ्राय दा 517 मोननाय जाबाय खमावनो दाम माथो गोहौ दादोंना नै माबायदि नुदों लोगोफोर नै औ गिलिर नङा ना आराम मोजां मारे स' माबायदि नुदों लोगोफोर अननानै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरसाय आंबो मोजां मोनदों गिलिर नङा आरो रेजेंआ बिदिसो गाननांगौ बांद्राय गिलिरबाथाय आं सुखुवा आंबो बांद्राय मिथिया बिसोरनि हौवाफोरनि जुथाखाय मा थायो स' बेखौ केम्पास नै दंखायो लिरनाय केम्पास नों गानफेराखैमोनदां नों गानखांबाय केम्पासखौ नङा अबेबा गिलिर थाथारोहाय ब्लेक कालार गाननाय नुफेराखैमोन आं स' माबायदि नुखो लोगोफोर अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरना हरबानो जाबाय आरो सोरबाफोर निउ नायदोंबा प्लिज अननानै लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मा बुस्थु बिलाय माबायहाय जुथा सिङाव थायो नुबाय ओमफ्राय बेखौ बिदिबो गोथारनांगौ आरोना नोंहा दाथ' ओंखाम जानोसै माथो दस्रा नाङोनो दस्रायावसो दसथा कैसा लगा दोस्तों दाबो दामो दाहाय गाज्रि नुवाखै मोजां नुदों मारै नायसननानै मारै बिनानै लाहरखो मालाय बेनासो जुथा गोदान आंहासो जेबो गैया लोगोफोर